आबौआ माबायदि मोनदों दिनैहाय सारमोना আপনি শুনাই সব ভালে আছে আজি হেন দেখা নাই মই আগতে দেখতে আছিল এতিয়া দেখিলোঁ মোক যায়ে সহায় দিছে সিয়ে ভাল বাৰু বুঢ়াক লাগি খাব পাব ইয়াৰ सभाराम बर' बिथांनि नैबे हरिसिङा गामि कक्लाबारिनि बेन्दोङाव थानाय गामियाव फैनानै जोङो खौरां लानो फैदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै आरो गिबियै जोङो टाइम 8खौ धन्यबाद होगोन जे साबायखर बावगोन टाइम 8नि गेजेरजों जोङो फुङाव खबरखौ मोनबाय निउसखौ जोङो मोननो हाबाय बे निउसनि गेजेरजों बिथांनि न'खरनि हालोदखौ नायनानैसो खोब दुखु नांदों जे न'खरनि हालोदा ओरैबायदि जे सासे मानसिया थांना थानो थाखाय जिखिनि राहा जिखिनि बेबस्था थानांगौमोन बेफोरबो गैया आरो सरकारा होखानाय माखासे राहाया बिथांनियाव दिनै गेजेर ससेनिफ्राय मोनै जानाया जेरै रेशन कार्डआव माइरं मोनै माने पेन्सनाव फैसा हाबै बे खिन्थु जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव जादों दा बिनि थाखायनो जिखिनि गोदान सरकार बे बिटिआरखौ सामलायबाय थादों इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि बे सरकारखौ खावलायदों जाहाथे बिथांनि जिखिनि मोननो गोनां राहा जब कार्डनिफ्राय लानानै पेन्सननिफ्राय लानानै जे रेशन कार्ड माइरं मोननांगौ बे मोननांगौनि राहाखौ जाहाथे थाबैनो खालामना होयो बेखिनिखौ खावलायबाय लोगोसे बे ओनसोलनि जिखिनि दैदेनगिरिफोर दङ बे सरकारनि जानानै जायखिनिया दैदेनदों बेहाय मन्टु बर'आ इनचार्ज हिसाबै बे खौरां लाफैदों बिथांमोना जाहाथे इउपिपिएल हान्जानिफ्राय बा जे सरकारनि हान्जानिफ्राय गोख्रों नोजोरजों लाखिनानै जिखिनि राहा जिखिनि न'खरफोरा माने न'खरफोरनि थाखाय आसुनि बानायदों सरकारा गोरिब न'खरनि थाखाय बे आसुनिफोरा जाहाथे गोरिब न'खरनि न'खराव जाहाथे गोग्लैयो जानला मानला जाहाथे आद्रि जाया बेखौ जाहाथे गोख्रों नोजोर होयो बेखिनिखौ खावलायबाय गोजोन्थों बिदिनो जोबोद दुखुनांथाव मोनदों बिथांनि न'खराव फैनानै बिथां सभाराम बर'आ कक्लाबारि भिएसटिसिनि नैबे हरिसिंगा गामिनि जों सिगाङाव बेखिनि बाथ्राखौ जों मिथियाखैमोन नाथाय नोंथांमोननि निउसनि गेजेरजों मिथिनानै जों लोगो लोगो बिथांनि न'सिम फैनानै खबर लाफैदों आंजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लानि आफादगिरि बिथां उमेश दैमारि दंफायो बिथांनि न'खराव फैनानै जों ओरैबायदि दुखु मोनबाय जेरावनोखि 17 बोसोर बिपिएफनि सोरखाराव बिथाङा जेबो मोनैनि बाथ्राखौ जोङो रोखा रोखा फोरमायदों आइअआइ न'नि मोनाखै बिधवा पेन्सना बोराय पेन्सनखौ 2018 मायथाइनिफ्राय मोनाखै होननानै बिथाङा फोरमायदों ओमफ्राय रेशन कार्डनि थाइसेनि माइरंखौ मोनो होनदोंमोन नाथाय बिथाङा गोबाव बोसोर जाबाय मोनाखै होननानै बुंदों दासिमबो बिथांनि न'आव दंखल गंसे गैया आरो लेट्रिन गंसे गैया दा बेफोरबायदि न'खरखौ नुनानै जों थारैनो दुखु मोनदों जोंनि इउपिपिएल सरकारनिफ्राय जेसेबांखिनि हायो बिथांखौ जों हेफाजाब होनो थाखाय थियारि आरो लोगोसेयावनो जिहेतु नैबे 22 नं कक्लाबारि समस्ति आरो 63 नं सापागुरि समस्तिनिफ्राय देरहालांनाय बिथां आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म बिथाङा केबिनेट मिनिस्टार बिथांमोना जिहेतु जोंनि समस्तिनिफ्रायनो देरहालांदों बिथांमोननोबो बे बाथ्राखौ खोन्थानानै नैबे बिथांनि जिखिनि आंखाल बे आंखालखौ थाबैनो जों सुफुंनो हाथों बेखौ नोंथांमोननि सेराव आं फोरमायबाय